हेलो लोगोफोर बरायबाय बड जबिन अफिशियल इउटुब चेनेलाव दा गोबां कमेन्ट्स खालामगासिनो दङ एडमिट माब्ला मोनगोन बेनिफ्राय एग्जामा माबोरै जामारगोन कुइसन पेपारा आरो बेनिफ्राय लोगोसे नोंथांमोननि काट अफ बेसेबां थांगोन एग्जामाव दा बिनिनो आं नोंथांमोननो माखासे एनालाइसिस भिडिअ खालामबाय जाहाथे नोंथांमोना एसे आइडिया मोनो आरो एग्जामा माब्ला जामारगोन बेनिफ्राय एडमिट माब्ला डाउनलड खालामनो हागोन दा लोगोफोर नोंथांमोना जेब्ला अफिशियल हम पेजाव फैगोन अब्ला दायो लेटेस्ट आपडेट गैथ'वा बिनिफ्राय जाय नोंथांमोना आंनि सेकेन्ड चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै थ' नोंथांमोना खालामना लादो बेयाव नोंथांमोना ब्लग भिडिअ मोननाय जासिगोन एबा नुसिगोन दा लोगोफोर गोबाव खालामा जोंहा नायनोसै माखासे प्रसेसखौ जे जोंहा एग्जामा बोरै जागोन बेनिफ्राय नेगेटिभ मार्किं दङ ना गैया आरो एग्जामा बेसेबां टाइम लागोन बेनिफ्राय नोंथांमोना एडमिट माब्ला मोननाय जागोन दा एडमिट होनाय लोगो लोगो नोंथांमोना एग्जामनि 10 डेजनि सिगां एडमिट डाउनलड खालामनो हागोन एबा दा बावैनो खालामनो हाथारसिगोन दा बेखायनो जों एडमिट डाउनलड खालामबा नोंथांमोना बे एडमिट कार्ड पर्टेलाव थुनाय लोगो लोगोनो लिंकआ गेवखायो एसआइ नि फैसिगोन बेनिफ्राय एभिइउबि कनस्टेबल होगासिनो दंखायो एसआइ कामान्ड' बेफोर फैजोबथारसिगोन बारा गोबाव गैला दा एसआइ नि एग्जामा 24 एप्रिलाव नालाय बेखायनो बेयाव जोंहा गासिबो डिटेल्सआ फैजोबगोन आरो जेब्ला एडमिट फैगोन दा गोबां कमेन्ट्स खालामो नोंथांमोना एडमिटखौ नैबे टिर मोनसे मोन्दोंना बेयाव थुनाय लोगो लोगोनो जायखिजाया एडमिट फैबानो जोङो डाउनलड खालामनानै लानो हायो दा बोरै जोङो खालामनांगौ थ' जोंहा एडमिट डाउनलड खालामनायाव माखासे प्रसेस थायो जेरै जोंहा रल नाम्बार बेनिफ्राय जोंहा बार्थडे होनानै जोङो एडमिट डाउनलड खालामनो हायो दा बेखायनो बेयाव नोंथांमोना फिल खालामनानै साबमिट मोनदों आरो बे साबमिटआव थुनाय लोगो लोगोनो एडमिट डाउनलड जागोन दा एसआइ नि एग्जामा 24 एप्रिलाव जागोन नालाय बेखायनो नोंथांमोना एप्रिल सेकेन्ड उइकआव मोननाय जागोन एडमिट कार्ड बेनिफ्राय आसाम पुलिस कामान्ड' पस्टना जेब्लानोखि रिलिज जागोन अब्लानो मोननाय जासिगोन आरो बे रेलिया मार्चआवनो चान्स दङ मार्चआव जानायनि चान्स दङ दा जिथु रिलिज सोलिगासिनो दङ बेखायनो मार्चआव जानो हागौ जेब्ला एभिइउबि कनस्टेबला जोबगोन अब्ला नोंथांमोननि कामान्ड' पस्टआ जागोन थ' बिनिफ्राय जायफ्रा एग्जाम होनो गोनां 20 फेब्रुवारियाव थ' नोंथांमोना लगइन खालामना नायनो हागोन नोंथांमोननि प्रफाइलाव डासबर्डआव एडमिट फैगोन बेनिफ्रायनो नोंथांमोना डाउनलड खालामना लानो हागोन जेरै बेयाव एप्लिकेसन नाम्बार नोंनि नाम बार्थडे होनानै एन्टार केपचा खालामनानै लगइन खालामबानो नोंथांमोना एडमिट बेनिफ्रायबो डाउनलड खालामनो हागोन जायफ्रा दाखालि पास जाखादोंमोन ना एभिइउबिआव जास्ट एग्जामल'सै दानिया एग्जाम थ' एग्जामा बेसेबां टाइम लागोन बेनिफ्राय मारै जागोन जों नायनोसै दा कम्बाइन एग्जाम जागोन बेनो जाबाय एबिसि दङ बेयाव नोंथांमोना मोनथाम मोनदों बे मोनथामा खनसेनो एग्जाम जागोन बेनिफ्राय नाम्बार 2 ना एक्सट्रा जागोन 27 फेब्रुवारियाव जागोन बे 154 भेकेन्सि दङ जेराव नोंथांमोना एआइएसएफ मोनदों बेटेलियन बे एक्सट्रा एग्जाम जागोन थ' बिनिफ्राय कम्बाइन एग्जाम रिटेन टेस्ट लाग्रोबावसिगोन बेनो जाबाय एसआइइउबि बेनिफ्राय एबि कामान्ड' दङ स' नोंथांमोना नुनो मोनदों आरो 10 पस्ट अफ एसिस्टेन्ट डिपिउटि कन्ट्रलार दङ बे एग्जामा जागोन एप्रिलाव बे एग्जामा जागोन एप्रिल 24 आव बेखायनो एडमिटआ एप्रिलाव मोननाय जागोन नाथाय लोगोफोर आरो कम्बाइन एग्जाम बेनो जाबाय ओइदिनखालिनि एग्जामा खननै जागोन बेलासियावहाय एभिइउबि कनस्टेबल थागोन बेनिफ्राय फुङावहाय एसआइ थागोन थ' दानिया जोंहा आपकामिं एग्जाम बेनो जाबाय 20 फेब्रुवारि सानडे खालि एभिइउबिआ दाखालिनि रिलिज जाखांनाय जासिगोन 11 AM निफ्राय 1 PM सिम 2 घन्टा टाइम मोनगोन आरो बे एग्जामा नोंथांमोना अफलाइन एग्जाम जागोन वेमार सिटआव जागोन आरो नोंथांमोना नेगेटिभ मार्किं मोननाय जायाखै गासै 100टा एबा 100टा कुइसन थागोन 50 नाम्बारनि एग्जाम जागोन आरो बेयाव मोननै कारेक्ट जाबासो 1 नाम्बार मोननाय जागोन नाथाय नोंथांमोना रं जायोबा बेयाव माइनासबो जाया थ' बेखायनो गोसोबादि एटेम्प्ट खालामनो हागोन बाट नोंथांमोना कारेक्टखौ एटेम्प्ट खालामबासो नाम्बारखौ मोननाय जागोन थ' बेखायनो गोसोआव ला नेगेटिभ मार्किं गैया आरो कुइसन पेपारा बर' इंलिश बेंगलि एसामिस मोनब्रै जागोन थ' नोंथांमोना जायखि जाया लिरनो हागोन गोसोबादि लिरनो हागोन बेयाव बुंनाय गैया जे दायो अनलि बिटिआरआवल' मोनगोन होननानै नाथाय एग्जाम सेन्टारखौ नायोबा थ' नोंथांमोना गासैबो बर'नि पेपारखौ मोननाय जागोन थ' बिनिफ्राय नायदो नोंथांमोना एग्जाम जानो गोनां एभिइउबि दानि सोलिबाय थानाय रिलिया 24 एप्रिलाव जागोन बेलासियाव बेबो 2 घन्टा थागोन एग्जामा बेनिफ्राय एसआइआ जागोन फुङाव बेबो 2 घन्टा थागोन बेनिफ्राय एआइएसएफ दङ बेबो नोंथांमोना 2 घन्टा टाइम मोननाय जागोन 27 फेब्रुवारियाव थ' बेखिनियानोसैमोन लोगोफोर नोंथांमोना आसाम पुलिस कामान्ड' पस्टआव नेथ'दो जेब्ला लेटेस्ट आपडेट फैगोन एबा माबा मोनसे आपडेट मोनोबा नोंथांमोननो जों होखागोन बेखायनो चेनेलाव सम सम भिजिट खालामबाय था जाहाथे नोंथांमोना आपडेटखौ मोनो आरो रेडि जानो हायो